no sung agibu sung Swmai Chajak bullet Romwi je Phuru sung Dopha ni samung thangna hnai sung Thang Phuru bullet Romwi Swmai tangjak Tiprasa no Phiyokjakya sak pojito sung Tiprasa bagi sung andolon khaina thanai soba khaina thanai agibu chini Tiprasa ni bagi chini Dopha ni bagi thwina hini sung Swmai Chajak sung bus gang te bu kotor ke sobang nai thwina ke sung agibu khai phajak tak bosini khakala guli sai pan thideng sob sung Tiprasa ni bagi sung Phiyoknai hini sung Swmai Chajak nangke sung bus gang te bu thwipan kelai thung sung o diman ya kaya je khaina ba party khaina ra khai pan chamno sung nanya kogya kentu sini je santai sini manthanya sung je khapan sung andolon khaina je khapan sani nana nyana haji sung thwina nangke thwinai sob Tiprasa ni bagi sung songram khaina thang Dopha ai Dopha ai Dopha ai Dopha Dopha ai Dopha ai Dopha ai Dopha Tiprasa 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 long Tiprasa long Hwnwi Dopha long Hwnwi Dopha long Hwnwi Dopha long kita tidak tidak bersama semua. Khulumka lamsogo haino hai mokomu TV channel o ang norni buskango amor khapuni takukte bukuksong sing norno kogzak tongo tirini salo korbuk subdivision ni regei kreng thayo tirini o Tiprasa civil society ni bukhaktei strike eba o bonding jakmani asol nahar mung eba borokni mortu tamotong borokni o kaisa satai klayo tini borok Tiprasa civil society ni ingei o strike eba bonding jakmani salo kreng thayo borok lahar achuk laikha eba kreng thayo borok phungni simina borokni o choba sengi tongmani जों थिक कोरबुकनि बिसिंगो कायसा बैरेगो दुगान हाति एबा बैरेगो दुगान थायो बरक बहायनो तिनि ओ फुंनि सिमि आसुक लाइजाक बहक माइकेरि आसुक लाइजाक नि जों कक्तुमान बिसिंथि खानावो गुबै कक्तुमा जों नरकनि बुसकांगो स्राय खालायनायनि बागै नरकनि थानि नरकनि बुसकांगो फुंनायनि बागै जों तिनि हायनो हाय सिनि हाबनकनि सिमि नखरै फायसक बायजाक जों तिनि खरकसा ताखोगोख्रा बिनि खुक्तुनि खानायनि पुइला बतिनि जों सावैमानखा किसा सालसगां आंबाय बाहायनो सिनि चेनेलो बतिनि नुकजाक मानि बिनि मामप्लि एबा ब साकबाय थां नुकजाक मानि दंगो आंनो बिनि सिनि मुं रिसिबानो एबा बिनि सिनि मुं हंकांके यांगो एबा आगि बे जराव सिलाय बाले फाइफ्रु बिनि सिनि मुं दिंगु नि रिंजाफो फियाबा ताबुक यांगो ब हास्तेव किफिल मानि यागलो बिनि मुं बिमल देबरमानि सिनि जागो जों बिनि खुक्तै खोनालायानो दिनैनि अ Tiprasa civil society नि अलाहार कासुमुं एबा अ स्ट्राइक एबा अ बननि सालो साग्रादि दाखतनि नि मुं आं तो साविनो रखा हाइफोर निनि खुक्तै चिंता किसा लोकरंनि सिरदा मुसुमन हामबाय जतननो आनि बुमुंके तो बिमल देबरमा इनके आं एक समयो बलं बरक थां Phuru आरो आनि बुमुं रिंजामानके जिंगु देबरमान सिनि जागता जों पुइला नंबाय तो कक सालायका गिबो कक सालायका जों तिनि तावैसा कताल खामा फाबिमानि हिंके तिनि नरनि अ Tiprasa civil society नि बखाक्तै जे स्ट्राइक जाकमानि पुइला आं अमनो सोंनाय जों लोकरक बाखा साइमनिया दंगो मैक्सिमाम ताबु लोकरक साइमनिया सोशल मीडिया नि बिसिंते नुगलायो अ तामनि हिंके स्ट्राइक रिं लाइफो एबा बन्द रिं लाइफो सालसानि सालनि 24 घन्टानि 12 घन्टानि रिं लायो फेबो बिसिंनि कक बिसिंनि जे अ डिमान्ड दंमानि आबनो मैक्सिमाम लोकरक साइमनिया एबा मैक्सिमाम बरकनो सियाखौ तंखौ इंगे तिनि कायसा आवान सुकना तिनि बलंनि बरक आगि बलंनि बरक खाइ फाइनि रक तिनि अ बन्द रिं जाकमानि कबरक तामनि बागै बन्द रिंखा तो सिना नांना हाय दिबा अ बन्द रिंनानि सिनानि बागै न जों तिनि नोंबाय मा फाइमानि एबा निनि खुक्ति जों खाना मुसुंमानि अ बन्द रिं मानि नाहार मुं पुइला बिसिंगो कुथुक सानान थांके नङाबनो किसा लोकरंबो सं स्राय खायदि अ बन्द रिं मानि तामनि बागै रिं एबा अ बन्द रिं मानि नाहार मुं ताम तंगाबनो साग्रादि नयदि रमदि जों एक समयो सिनि Tiprasa माथाय सेफले जागै तंका बन्ज अनेक जागा बन्जिदों तंका अंके सालसा जों अ Tiprasa न सिनि बरनो बियगनानि यक छरना हनैनाय सालसा जों Bolongo सिलाय रमै फाइका इनके गभर्नमेन्ट बस जोंनि आसाखा नरक जे सिलायथि ता चंचिनि साबबिक जीवन फाइदि नरकनि माथानिया संग्रनाय नै बरक गसिजाक इ केमबो जों दिनेसु पजितो जे याक्टिसे फाइका आ बिसिङो कोनो फानो फुलफिल जोंनो रोजाग्या आबोनो कारणे चिनि सिभिल सुजुदि बाय जागक जाक अ बनो हाय हायना जों
ता बिसा बन खाइनानै नांमान कारण खाबनो चिनि जे मानथाइ तिब्रासानि मानथाइ आबो ताक फानो रोजा गया आबोनो कारणनिनो जों तिनि आगिबो चिनि दफानो फियंनानै थाङै सिलाइ बालै चबा खाइ फाइका ओ तिनिबो हाय हायनो चिनि सिलाइ याकार फानो चिनि तिब्रासान बाग जों चबा खाइ दंगो तबा जेमाय आसाक पनित जों चबा खाइनो थांनाय इनके चिन थाकबाय जों तिनि ता 12 घन्टा 24 घन्टा बा बन्द रखा बस गांगर जदि चिना मन गसिना हायाके जै कुमुन व्यवस्था नानाय तै बारि फेमानो अब बस गांग ताम खाइजंनो अब तो साइमिया जों आसुगै जेफोरबो जों आबनो को खाइनाय आफोर तो सिनाय इनके ओ मान थाइनो रोखे जों बन बुनांया ओंखामु चिनि तिब्रासानि जे बर रोना हिन गसि माने ताक फानो रैया मान थाइ आबो कि तिप्रासा रकनि दा जे नरकनि ओ रिटर्निंस ग्रुप एबा ओ सिलाइ बाले फाने रंनि मान थाइ दा तिब्रासानि बो मान थाइनो आबो ओ जे सिलाइ बारै बालै फाइनार मानके अब तिब्रासानि मान थाइनो आबो आबो न इनके अब सिलाइ बालै फाइनार जे दिमान खाइमा तिब्रासानि बागै नुब्लेसों जों रम दिताक जों एकड खाइ फाइका अब चिनि जे सिलाइ बालनाय सिम एकड अब तो मायाबले इनके जतो तिब्रासा जे बुकं बारा खस्थ खाइनाय चिनि जे मान थाइनो माना बागै आबनो जों तिनो बन मा दागुं मानिता ते डिमान्ड तो साना थांगा तिप्राहास देबो पॉलिटिकल पार्टी दिगे साना थांगा तो गोबां डिमान्ड तंगो गा तिनि लोकरक साइमान यांगना तिनि ओ नरनि डिमान्ड ति नांकुक मानि नरक ताबुक ओ तिनि जे लाहार एबा ओ स्ट्राइक रिंगि बन रिंगि जे आचुक लाइ मानि नांकुक मानि डिमान्ड नरनि बागै ओ मो हाइ काइसे सिनि बागै इम्पोर्टेन्ट नि तंग मानि कक्रे ताम तो आबो बासिनि जे तिब्रासा एकड खाइ मानि चिनि जे मान थाइनो दिता राजनीतिक दिगे थांकेबो ओ बरबो अमनो न डिमान्ड खायो चिनि जे वानसार चिनि जागा से दंमानि आबनो चिनि जे मान थाइनो फिरगरदि चिनि जे सिमो एक तिब्रासा एकड खे जोंनो जे रना हिन कसिम आबनो रदि इनके आबनो रखेनो चिनि जे बरो चिनि तिब्रासा चिनि जागान हासे जाका आबनो किफ्लिरदि इनके तिनि लैंड राइट आबो तो गरैनो गरै इनके तिनि सिक बजि तो कोनो फानो जोंनो बरो कग रइबो जोंनो बन कग न हाया आबनो कारणनो जों तिनि अरो बन हाय हायनो मासु खाटा अच्छा नरक खंके साताइ क्लायो नरनि बखाक्तै तिनि ओ तिनि तिप्रासा सिभिल सोसाइटी नि बखाक्तै बन्दा खगजाकमानि एबा बरनि स्ट्राइक रिंजाकमानि अमनो तिप्रासानि मानथाइ जे फुलफिल इंयानि बागै तिप्रासानि मानथाइ ताबुकबो जे साताइ क्लायो गोबांमा पॉलिटिकल दिगिबो हिन्दी एबा सोसाइटी दिगिबो हिन्दी एबा गोबांमा दिगिनो जे ओ तिप्रासानि मानथाइनि कगनति सालाइ तंलाइबानि फेबा ओ मानथाइ ताबुकबो साताइ क्लायो या सि लेखाबाय मा हायाबो मानथाइ जे एकड खाइजाक दंगो मानथाइ न काइसा बरजागिनि बागै नरनि बखाखै तिनि ओ स्ट्राइक एबा बन कासमानि ना जों सिलायानो नों खरके सिलाइ बालै फाइजाकबा नों बाय बार कक सालाइखां हमनो कक खरसाना मुसुंगो सिनि तिप्रासा रक साइमान यांमनि बागै अबा नरक जे चबा खलाइ फेमिनि ओ ककनो सियांमनि बागै अब नां कक बार निन थानि माति साबो दौ ब्रंना इनके जों सिलायानो तिनि जे नरक सिलाइ बालै फाइका दफानि बागै चबा खलाइ फाइका ओ चबा बसुक जरातै कुथुको चबा खलाइ फेमिनि अब हाइन हाइते बेसन निनि खुक्तैना खाना मुसुं फिरुका रमदि ता आं चबा खाइ फेमिनि तो आं जे थांपुरु आं 97 न थांगो 97 न थांके तो ता आपुरनि ता सेमानो दे थाना लाइ बसरको थानाय बसर जों जे तिब्रासा एकड खाइ याक्ति सालाइका इनके ता दिनिसु पञ्चतो प्राय 2 बसर हाइ बसर काइसे लाइ थांका ताक फानो चिनि अमनो चालो खाइजे गया इनके आबनो तैनाय जों जागि तो कत रकम न गति फाइका हाइसे हाइबनो तिब्रासानो जों आगिबो जों समायचा बुलेट रमै जेफोर जों दफानि सामुं थांना हनैनाय जों थांपुरु बुलेट रमै समाय थांजाक तिब्रासानो फियक याबा साक पजित जों तिब्रासान बागै जों आन्दोलन खाइनो थानाय चबा खाइनो थानाय इनके दिनैसो पजित जों जारा राजनीति खाइनाय बरक चबा खाइथों चिनि जों खाइनो थांनाय जों तो चिनि जे समायचा माने आबो जों दतिनो तिब्रासान बागै जों हिमितंग या जों दफान फियंना हनै जों दफान फियंग मायाका जों चिनि साबजों न जानाय आबो हायका जों दिनैसो पजित चिनि तिब्रासान बागै जों डिमान्ड खाइतंगो जों आन्दोलन खाइतंगो बुसकांबो आन्दोलन खाइथानाय जे पजित माया साक जों तिब्रासान बागै जों आन्दोलन खाइनो थानाय अबंखा नरगागि ओ सिलाइ बालै बालना सकां नरनि समाय तंमनि तना अच्छा खाबनि ताखौते बुखसं ओ ककथारंग नरक नुट खाइना रगदि ओ ककथारंग नरक बेलाइ न सिनानि नांगो चिनि दफानि बिसिंगो एबा दफानि बागै चबा खाइनाय बसु जरातै साकनि लांमाना फालैबो चबा खाइ फाइमाननि साल दंगो
hingga जों tini abo khwlainai yang borok hasteo kifilmani yagolo borok abo haino ta bo choba khwlainai tongo thaklaya hingga tini tini ni salo jaw bon ringjakmani ba borong na tini to 12 ঘন্টা হান্তানি 24 ঘন্টা ngi thangka norok ni o bon no ringmani yagolo phainai salo taiwaisa tomungno omo hai bon to जों nukha hai diba राजनीति बिसिंति नुखा गोबां मा बदलनि बिसिंति नुखा बन रिंलायो साथायख्लायो साखांके नरक जाजाय फानों मन लोकरक दिनै रोमान स्क्रिप्ट नि वा सानलायै वाइ बसक जों अमा हाय स्ट्राइक रिंलाय माने नुखा फियाबा ताबुबो मुंसा ख्लायजागिया आरो रोमान स्क्रिप्ट नि ककथाय आहायनो आहाय आगि जे तंमानि आबहायनो ताबु रोंसुरनाय रक रोंसुरनि परिमा तंगो हिंको अमा हाय स्ट्राइक रिंलाय मानि बन दाखलाय मानि त जों वाइरे वाइ बारबानो नुगो हिंके तिनि नरकनि अ सिभिल सोसाइटि नि बखाक्तिले जों बरम गोनां एमएलए रनजित देबरमानि खुक्तिबो खोनाखा 24 घन्टा या हायाका 48 घन्टा 50 घन्टा फन बरक रिंनानि ब अमाहाय ससियेल मिडियानि बिसिंति कक सामानि तंगो इंगा ताबो खरकस नङा जागानि आदं इंगै आ जागानि मेम्बार इंगै नरकनि बखाक्ति जे मिटिं एबा नरकनि कमिटि एक्जिक्युटिभ कमिटि कक सालायमा रगले बबो हायरो अब कक सालायमान हिंके तो तिनी तो जों जे पन्जिता तिन गसिमाने रिया हिंके ता तिनी तो 24 घन्टा बन 24 घन्टा ने बन परेखे जों जदिनो बरक जोंनि जे चिनि दिमाना बरक ग्रनानि गसि हिंके बस कांगो जों आगेबो चिनि तिप्रासा ने बागै चिनि दफान बागै थैना हिनि जों समायसाजाक जों बस कांगो तेबो कतरके जबांनाय थैनाके जों आगेबो खाइ फैजाक ताक बसिनि खागाल गुलिसायफान थैदों सब जों तिप्रासा ने बागै जों फियंनाय हिनि जों समायसाजाक नांखे जों बस कांगो तेबो थैपान कलायथों जों अ दिमान याकया जे खायनाय बा पार्टी खायनाय राव खायपान सामनो जों नाय कगया केन्टु सिनि जे सानताय सिनि मानथायना जों जे खाबान जों आन्दोलन खायनाय जे खाबान सानै नाना हायजि जों थैना नाका थैनाय जब तिप्रासानि बागै जों संग्राम खायनो थांनाय नरक सिलाय बालाय रक नगै सिनि सिरा बालनाय रक नगै बेलेका हामबाय बरं गुनां जों खोनाय मानखा चिनि तिनिनि अ तिप्रासा सिभिल सोसाइटिनि अ स्ट्राइक एबा बन्दा खौथानि बोसो जरातै बरकनि खावो खानांलायजाक एबा तिप्रासानि मानथाय रजागियानि बागै बरक अमहाय याफ्रि नाहार मानि एबा याफ्रि सेमानि फाइनाय सालो जोंते बनरक न अमहाय पाति मुंरक जों जु तमुन उंगि दहांग जोंते बक सबाय सुकुरबि कक खालायनाय खाबुनि ताखुते बुखजों नरक आबाय ख्लायनो तिनि नरक नाइतंगो करबुक हमपुइरा गतगान हातिवो तिनि अ जिनि दफाना हामजाकनाय गोबांमा तिनि चलासिमिया बुरि रक बाहायनो बुमा बदल बाहायनो खानाङै तिनि बरक सापुर ख्लायजाक आबाय ख्लायनो नरनो हायनो हाय तेवैसा सिनि हाबानक एबा जिनि चेनेलनि बखाक्तै नरनो हामाया फरै तिनि अमसो जरनो बेलायनो हामबाय